Hello logofer, welcome back to my channel. Iनिफ्राय 10तासो जाबायानो बेटारि गारिजोंसो थांगोन आरोना जोङो दिनै दारागावआव ओमफ्राय नै ओंखारगासिनो ओंखारदों माने रेडि जाजोब्बाय गासिबो आधा आधा जिरायसिगोन आरो साब्रै मा आं इयाव जिरायनोसै होमबा ज' खदेबा आं इयाव थांनोसै आरो दासो ओइ सोरना आथा हर दिनैसो थांसै दारागाव इनिफ्राय माबोरै अबस्था जाना दङ मिथिया आरो दा पिकनिकनि सिजन नालाय बहुत मानसि जागोन थ' नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय आरो मिनि पिकनिकसो जोंनिया एसां इदि पार्टि गिदिर नङा आरोना दा नायलांबाय थादों थांग्रोना लानोसै नोंनिखौ होनबासो नों साब्रै जिरायबाय जोंनियाव आंनि फैसा बेनाव लादों फैसा लाबोफादो ना सोबाय बबेया सोआखैबो लाबो गोमाजागोन माबा आंहाबो नैजानिया फिसा जायो केमेरायाव माबोरै मोनदों थांनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों नामा मस्त आखाइ मोजां मोनदों उननिफ्राय थिंजाय फैगासिनो पावारबेंक भिडिअ लाबाय दा आङो पावारबेंकखौदो चार्जारखौदो चार्जारा इसानि गुलिलानि आखाइखौ लांग्रो बा मानसिफोरा जोंबो लादो थफ्ला दै बेसेबा माला मोनजोबावगोनलाय जोंनियालाय जागाखौ नागिरना मोनला आरो औवाबो नांगौ मोनसे खनसे माबानो लाबाय आङो अन्थाइखौ साबना होबाबो जागोन जानायालाय कमला लेमगासिनो नै ला नै बैग्रियाबो नै कमला जिरगासिनो नै नै बेदर सावगासिनो इसोर नै बेदर हांदो सान्दुं गोसायावसो जोंना ओमफ्राय जायगायानो ओइ नै जोङो ओमफ्राय बाकिया दं सेस थुङाया जोब्बाय नै थुङायानो मोनला बाकिया जासिगोन दे आथा लांबाय इयाव आथानै जाथारनोसै जाबाथाय जानोसै इनिफ्राय ओइ नों हांथ' दे आं इसोरखौ देखायनो र' जाखासिगोन दे भन्टिहाट वाव नारें कमला माबा बैग्रि इनिफ्राय बायबाय आंना आखाइया मेजेम जाजोब्बाय उखुन्दै हानांदो नांसिलि दा जानो गोनां हुगारसिगोन कैसा लग रही है दारागांव में आके बहुत अच्छा लग रहा है दिल गार्डन देखो
एम्फुलेनि टाइमनि माबा एम्फु ए इदि गजोबबाय ओइनि गस्लायाव नांबाय खासेनि सोरनि ए बेदरखौ बहा थांखो रेशमिया ओइनि माबा गादैदो बिनियानो नां नोंनि सुइटाराव बेदर रोसि नांबाय माथो नांबायलै इना सुइटाराबो जाबाय जोंनि सायनायखौ नेगासिनो आरोना मोनजासिगोन औलि फाय जायखि जय खानसि जागाला खान ए दायो गथा जगोन र' गासिबो ओंखाम गैया जोंनिया ओइ बेदरा बाराद्राय गथा जादो मोनफैबाय बेनिफ्राय बाखि बांसिन जाजों एसेबां खर'आवनो मोनफैबाय आरो बेदरा आलै जोंना बेदर ओइ नै बानलु माबा संलिया मालाय पुलिसफोराबो फट' लायै होदो जागा नायनो थाङोनो जानो सिगां फट' लानो सिगां जागाखौबो नायनो बानलु लादे सेरावबो बानलु खुलबो लागे नै मोनसेखौ खुलनालाय 20 थाखा मोनसेखौ खुलथ'आबा जागोन देखायब्रा ए आखाइ फिस्ला जादों ना खुलिया इखौ ओरै जाफैदोंना हो ओरै जाफैदोंना गैला गैला खुलिग्रायावनो हमथायो गैला इ मोनसेयावनो थोगोमोन दं मोनसेयावनो थोगोमोन थौ ए लिंहरला बैसखौ फुरा आइटेमा इनो जाहैबाय अमा हांनाय बयलार इबो बयलार मम' नारें कमला बैग्रि इबो अमा हांनाय मम' सातनि दाउदै रेडि बारो जानो थाखाय दे हर माने बाला बुला जाजोब्बायना मम' ओमफ्राय माया नारें कमला भाजि दाउदै साना भाजा ये बैग्रि मोमो टेस्टी दिख रहा है अपन खामो प्राइस को रो देखो दे ताने लिहरदो ना दे नाम्बार 2 नोङो वा दा मोजां नै ए बेदरा सिङाव नांगोन दे सिङाव दङ र' आबाय दे दखना हा नांगोन खोमा ए फुनांनाय गैया गैनाया खोलिला जाना गार फिजुला द्र' नै लादो दे होदो 92 हाय गारां फुनदो गारबो जानो रेडि बार बयबो भिडिअ लानाय फट' लानायानोसै दैफोराबो दहाय खाथियाव गाइसमोन ड्राइभारफोरासो र' फट' ला पिउर फन हरदों जाबानो जागोन नै बेखिनिया इनैयाबो मोजां दंमोन नै माबोरै जाखो गाइसमोन माया गोथावसिन जादो माया संनाया हांनाया आंथ' मा हांनायखौनो जा जानायथ' मोनबाय सिख्लाफोरखौ जाखाय बाहाय बेदर खनदों नामा गाइसमोन नाय गायदां मोनदो नैयाय ए परथाखौनो जानो हरदो परथानो खासिया परथानो आंथ'नोमोन रुटि आंनि भिडिअ'सो मावगोन जाबाय आरो ओंखामफोरा नै दैयाव बेनो जाहैबाय दारागावनि दैया बारा गैया आरो मा होनो गरमावथ' बिराद दुगैनो मोजांखा बेनिफ्राय दा नै बिदि जाना दं रानबाय लंपेन्टआ सिगोन नामाथाय फट' लागासिनो नै मालाय गुफुरजों गुफुर हिन्दी फिल्म बायदिसो नुबाय आं उरा जाखांबाय लोंखांबाय थांनो ओंखारबाय गासिबो हिट जानाय ना हिट जानाय ना बावलायदो थांनो ओंखारबाय जों बे बिराद खर' जाफैदोंमोन
Sandal gila aron bekan tuh, Bay. Oh. DJ